बर' पेपारा थांना थानांगौनि थाखाय एबा बर' रावा थांना थानांगौनि थाखाय जों साफ्रोमबो बर' फिसाफ्रा बर' निउज पेपारखौ फरायनांगौ अब्लासो बे बिगोमायाबो थांना थागोन आरो बे निउसजों नांफानानै थानाय खामानि मावग्राफोराबो अब्लासो थांनानै थागोन आं सानफ्रोमबो सानसेयारि बड'सा निउज पेपारखौ फरायो बे गांसे पेपारनि दामा जाबाय 10 टका किन्तु बे गांसे पेपारनि थाखाय आंहा मासाव 3000 खरस जायो पेपारा जाबाय 10 टकाल'सो माहायाव 300 किन्तु बे पेपारखौ आं जि जायगायाव थायो बे जायगायाव बे निउज पेपारखौ मोना बेनिखायनो मतामति 20 किलोमिटार गोजाननिफ्राय 20 निफ्राय 30 किलोमिटार गोजाननिफ्राय बे पेपारखौ लानानै फैनो गोनां जायो बे पेपारखौ लानानै फैनायाव आंहा मासाव एक्सट्रा 3000 खरस जादों बेसेबां थांखो 3300 टाका बेनिखायनो साफ्रोमबो बर' फिसाफ्रा जोंनि बर' राव आरो जोंनि बर' निउज पेपारा थांना थानांगौनि थाखाय जोङो बर' निउज पेपारखौ फरायनांगौ जोंथ' जानानै लोंनानै गोबां रां खरस खालामो नाथाय बे गांसे पेपारनि दामा मात्र 10 टकाल'सो आं सानसेयारि बड'सा मुंनि निउज पेपारखौ फरायो मोजां मोनो फरायनानै सासे बर' हिसाबै अकल बे पेपारखौल' फरायो बे नङा आं सानफ्रोमबो 10 निफ्राय 11 खान पेपार फरायो एसामिस इंलिश आरो बर' मा पेपार फरायो आङो आमार अखम एसामिस पेपार बेनि उनाव दैनिक अग्रदूत बेखौबो फरायो अखमिया खबर बेखौबो फरायो दैनिक अखम बेखौबो फरायो इंलिशा जाबाय आसाम ट्रिब्युन बेखौबो फरायो नियमिया बार्ता बेखौबो फरायो दैनिक जोनोमभूमि बेखौबो फरायो बातरि काकत बेखौबो फरायो अखमिया प्रतिदिन सानसेयाव मतामति बर' एसामिस आरो इंलिशखौ लानानै 10 निफ्राय 11 खान आं सानफ्रोमबो फरायो आंनि खामानिया जाबाय आं फुङावनो सिखारगोन फुङावनो सिखारनानै ब्रास खालामगोन बेनि उनाव एक्सारसाइज खालामगोन एक्सारसाइज खालामखांनायनि उनाव पुरा पेपारखौ फरायबाय आरो 3-4 घन्टा पेपारखौ फरायबाय जिखौ नांगौ बेफोरखौ काटिं खालामनानै जेरक्स खालामनानै फाइल खालामनानै दोनो पेपार फरायनानै आं जोबोर मोजां मोनो 10 निफ्राय 11 खान आं पेपार फरायो बर' पेपार फरायनायनि मेन उद्देश्यआ बेनो जे जों जुदि गासैबो बर' फिसाफोरा जुदि साख्रि मावनायानो जा बा साख्रि मावियानो जा साफ्रोमबो जुदि बर' फिसाफ्रा जुदि गांसे गांसे बर' पेपारफोरखौ फरायोब्ला बै जोंनि बर' पेपारनि बिगोमाया थांनानै थागोन आरो बे निउसजों रिलेटेड गासैबो कर्मचारिफ्रा थांनानै थागोन बेजों लोगोसे न'खरा सोलिनो हागोन बर' रावाबो थांना थाबाय बर'नि जा प्रेस बेबो थांनानै थाबाय बेनि बिगोमाया जायानो जाथों मानो जों सासे बर' हिसाबै जोंहा मोनसे दायित्व दङ बेनिखायनो आं गासैखौबो आरज गाबो जे नोंथांमोनाबो दिनैनिफ्राय जाय बर' पेपार फरायाखैमोन दिनैनिफ्राय जेन बर' पेपारखौ फरायनांगौ